Hi everyone, bयखौबो खुलुमबाय नैबे मोनाबिलि समजों लोब्बा लाखिनानै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो बावहरग्रोबाय। दायो आं दोंसे आं माने खनसे गान रोजाबनायदों आरोना ओरैनो दायो अके Become Lea Become Lea मेरी नादान दिल तूने नौके पे चीदा सो गलिया रे इनमें खोकर तो मिलता है कहाँ तुझको अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे उड़ जा कहने से सुनता भी तू है कहाँ अगर सुन लिया